निजे थान्दै मेल बे थान्दै मेलखौबो जोङो सागायनो सानबाय। गुवारथार नामालै? बे जाहैबाय दक्षिण नोलोबारि गामिनि बिहामजो हानजा पार्टी मोसानाय नायनोसै। औ लाथारदों दासो आरबाय नुबाय ना नोंसोर गामिनि ना बिहामजो मोजां मोसानो मोजां मोसाथारो ना नायनोसै रोंखाजोबो ना नायनोसै रायजोफ्रा दासो फैहांबाय फार्स्ट सेकेन्ड आदसा एबार खोन्थानोसै दक्षिण नलबारि गामिनि बिहामजो हान्जा मोसानाय बिथांमोनखौ मोसाग्लांनानै दिन्थिनो थाखाय गुरै खावलायबाय। बे जोबनाय लोगो लोगोनो दिनैनि जि थान्दै मेल बे थान्दै मेलखौबो जोङो जागायसिगोन।